बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि जथुमायाव Tclcc नि मासिगिरि बिक्रम दैमारि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 30थि बोसोरारि जथुमाया थास'बारि बाथौ थानसालि फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै मेहेरगोनां फालिनाय जायो। बे जथुमायावनो भेरगाव बियाबनि Tclcc नि मासिगिरि बिक्रम दैमारिया बाहागो लानानै फोरमायोदि भेरगाव बियाबनि मोन 19था दालाय बाथौ सिबियारि गामिफोरनि थानसालिफोराव टयलेट लुफुंनानै होगोन होनना फोरमायो। भेरगाव बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि हाबाफारि बेयाव आं दिनै इनभाइटेसन मोननानै बाहागो लानो मोननानै जोबोद साबायखर बावदों बानजाय आफादखौ आरो आं गोजोननाय फोरमायदों दिनै बेवहाय बे भेरगाव बियाब दुलाराय बाथौ गौथुमाव बिसोरनि खामानि मावनो थाखाय जा दाननि अनसुंथाइ बेखौ आंनि गेजेरजों जुरिजेनदों। बेखाय आङो गमामायैनो बे बानजाय आफादनि दैदेनगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावदों आरो बे बियाबावनो आङो मोनसे खोथाखौ आं बुंनो गोनां जादों मोजां मोननानै गोसो खुसि जानानै जितु सरकाराव थानाय हिसाबै बे 19टा दालाय आफादजों जानाय बे प्रग्रामाव जोंहा सरकारनि अनसुंथाइ नांगौ जायो आरो बे सरकारनि अनसुंथाइखौ आंनि गेजेरजों मावनो हायो नामा साननानै आङो बे 19टा दालाय आफादाव 19टा टयलेट ब्लक होनो थाखाय आङो प्रप'जेल होनायनि खोथाखौ आङो बुंदों आरो बेखौ मावफुंलांगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो रायजोआ बिथांमोना आंखौ हेफाजाब खालामगोन निस्सय आरो बिब्दिनो समाजाव धोरोमाव मोजां खामानि मोजां आसुनि होनायाव जेन बयबो आग-भाग लानांगौ आरो सरकारासो जिहेतु गासिखौबो मावो धोरोमनियानो जा फरायनायनि जा लेखाफोरा गासै बिथिङाव बेनिखाय बयबो धोरोम नाङैनो मानसि हिसाबै जिहेतु जों थांनानै थागोन हेफाजाब होलायनो थाखाय आङो खावलायदों बे बियाबाव फैनो मोननानै गमामायैनो प्रथमबार आं बिबान मोननायनि उनाव खावलायनाय लेखाय आं गोजोननायजोंनो बेखौ आं दान होलांबाय बेखाय नोंथांमोना जेन एक्सेप्ट खालामो आरो आङो जेन हेफाजाब खालामो। थेंक इउ।